5,000 राङै मेम्बारफोरनि फैसा जाख्ल'दों होननाया नंखाय। सुबानकाटा VCDC नि मासिगिरि राजु दैमारिया फिन खेंफोरथि होदों। थांनाय साननैसो सिगां जोंनि खौरां बिजोङाव फोसावनाय जे सुबानकाटा प्राइमारि UPFLनि आफादगिरि हिरन ब्रह्मआ सुबानकाटा VCDC नि बोख्लायजानाय मासिगिरि राजु दैमारिखौ 5,000 राङै मेम्बारफोरनिफ्राय फैसा जाख्ल'नायनि थाखाय बोख्लायदों होननायखौ लानानै राजु दैमारिया फिन खेंफोरथि होदों। 5,000 राङै मेम्बारफोरनि फैसा जाख्ल'दों होननाया नंखाय। गुबै बाथ्राया बेसोदि फैसा लानायखौ MGN रेगानि खामानि मावख'आरि खामानि मावनायाव बाहायनांगौ जायो आरो बै फैसाखौ गासै मेम्बारफोरजों सावरायनायनि गेजेरजोंसो लानाय जादों होननानै मिथिहोदों। मख'जाथावदि UPFL सरकारा VCDC मेम्बारफोरनो जेबो खामानि मावनो होनो हायैयाव मेम्बारफोरा मावख'आव नुजाथिफैनायनि अनजिमाया खमायलांबाय, जेराव सोद्रोमाफोरखौ लाफानानै 5 बोसोर सोरखार थाजासिम VCDC खौ मोजां सामलायनो थांखि दंमोन। बेबायदिब्लाबो मेम्बारफोरा गावबा गाव फैसा खांलायना खायसे खामानिफोरखौ मावनाय जादोंमोन, नाथाय बैफोर खामानिफोरा आबुङै मावजाजोबाखै आरो जायफोरा MGN रेगानि खामानिफोरखौ मावनाय जादोंमोन बेफोरखौबो दिनैसिमबो थाइसेबो रां मोनफिनाखै होननानै फोरमायदों राजु दैमारिया। आं बड'लेण्ड बुब्लि रादाब चेनेलनिसिम साबायखर बावदों आरो बावहाय बाहागो लाफैनाय आंनि सोद्रोमा बिथांमोनखौ साबायखर बावदों। दा दिनै आङो बेखौनो खेंफोरथि होनो लादों, बिथां सुबानकाटा प्राइमारि UPFLनि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना दाखालि बावै आंखौ एक्सपेल खालामनायनि सायाव आं जि क्लियारिफिकेसन बिदोंमोन, आं जे आंखौ चेयारमेन पदनिफ्राय मानो बोख्लायखो बेखौ आङो मिडियानि गेजेरजों बा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजोंनो जा मोनसे सोंथिखौ आं सोंदोंमोन आरो बेखौ बिथांमोना क्लियारिफिकेसन होदों जे आङोलायनो माने मेम्बारफोरनिफ्राय सुबानकाटा VCDC सोद्रोमाफोरनिफ्राय 5,000 राङै कालेक्सन खालामना करापसन खालामदों। दा बे करापसन खालामनायाव आंखौ बोख्लायदों होननानै बिथांमोना बुंदों आरो बेनिखायनो आं दिनै क्लियारिफिकेसन नागिरदों। बे 5,000 फैसाखौ 5,000 रांखौ जों मानो खांदों बेखौ जोङो मोनसे VCDC आव जयै सावरायलायनायनि गेजेरजों बे 5 बोसोराव जोङो सरकार सालायबाय थानाय समाव जिथुके सरकाराबो दिनैसिम बिथांमोना जोंनो माबा मोनसे होगोन बा सोद्रोमाफोरनो दरमा होगोन बा सालायनायनि थाखाय खरसा पाति होगोन बेखौ बिथांमोना दिनैसिमबो स्पष्ट होआखै। बेनिखायनो जाउनाव बोसोरसे खस्थ' खालामनायनि उनावबो मावनायनि उनावबो बिथांमोना जेबो मोनैनि अफिसाव फैया जाबाय थानायाव आङो चेयारमेन हिसाबै गावनि सानदांथिजों आं सानना मोननाय जिखिनि थांखि बेजों लानानै बिथांमोनखौ खावलायदोंमोन जे जोङो सरकारनिफ्रायबो जिथुके जेबो मोनखाला आरो बेनिखायनो जोङो जयै NGM रेगानि जि खैथा खामानि फैयो माखासेखौ पाब्लिकनो हगारना होनानै माखासेखौ जोङो सोद्रोमाफोरा खस्थ' खालामनायनि मुङाव जिथुके न'खरनिफ्राय गोबां थाखा फैसा खरसा खालामनानै जोङो सरकारखौ सालायफैबाय थादों। बेनिखायनो जोङो ज' जानानै 5,000 रां खरि खांनानै खामानिफोरखौ मावलांनोसै होननानै जोङो बिथांखि लानानै बे खामानिखौ मावदों आरो बेखौनो दिनै गोदानै दाजानाय जोंनि सुबानकाटा UPFLनि प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोना चेयारमेननि सायाव करापसन खालामदों होननानै आंखौ एक्सपेल खालामनायनि मुङाव मोनसे बिथांमोना अजद दैखांदों। बे नंखाय। बेखौ सोद्रोमाफोरनि गेजेराव सोंना नायबा मिथिगोन। जोङो 5 year प्लानिंस लानानै बे खामानिखौ मावदोंमोन आरो बे खामानिया दिनै आं जि साननानै मावदोंमोन बे आद्रा जाना दङ, जायनि जाहोनाव दिनै होखारजाखानानै आं बेफोरखौ मावफुंना होनो हानाय नंलिया। खोनानो मोनदों नोंथाङा कातिराम बर'नि इलेक्सननि समाव इलेक्सन एजेन्ट हिसाबै खामानि मावदोंमोन, बे बाथ्राया सैथो नङा? बेथ' सैथो जे इलेक्सना मोननै स्टेप थांदों। गिबि स्टेपाव जिखिनि जानो गोनांमोन बावहायबो जायाखिसै। बिनि उनाव माने 9 दानसो जिखिनि लकडाउन थांबाय, बे लकडाउन समावबो आङो बिथांनि इलेक्सन एजेन्ट हिसाबैनो मावदों। बिनि उनाव लकडाउना जोबनानै जेब्ला 2020नि जि इलेक्सन फैबाय बावहाय आङो माइ हानो गारनानै माइ मोनफ्रुनायखौ गालांनानै बिमा बुरै बिफा बुरैखौ खस्थ' खालामहोनानै बिथांजों इलेक्सन एजेन्ट जाहैदोंमोन। जोबोर फुरथि खामानि मावहैदोंमोन। बेखिनि दिनाव जोबोर खहा जादों, जोबोर न'खरनि खथि जादों। दा बेनिखायनो आंनाव मोनसे दुखुआ थाबाय थादों। बिथाङा देरहाखांनायनि उनाव थाखा फैसाखौथ' आं दासिमबो जेबो लुगैयाखै, खिन्थु बिथांनिफ्राय गाव सरकार दानो थांनाय गुवाहाटियाव थांनाय समावबो साबायखर मोनसेबो होलांनो रोङाखिसै बिथाङा। आरो बेनिखायनो बै समनिफ्राय आं दुखु थाबाय थादों आरो आं बुंखादोंमोन, सार आङो सलायनो हानाय नंलिया, आंहा जोबोद न'खराव दुखु जाबाय, माने आं सोलिनो हाया जालांबाय, नोंथाङा बेखौ मा खालामनानै। दा बिथाङा होनदोंमोन साननैसो र'। दा र'यैनो दासिमबो थादों। अब्लाबो आं जेबो मोनाखै, आं फुरथियैनो मावबोबाय थादों। आरो बिनि उनाव सरकार फैखांनानै जिथुके
चेयारमेनबो सायख'जाबाय मोनसे साधारन इलेक्सननि गेजेरजों बेवहायबो आं जोबोद खुसियै मावबोदों दासिम मावबोदों दा बेवहाय आं जे करापसन खालामना जादों मादों आसलथे बिथांनि जिखिनि चेयारमेनफोरखौ बा बिदि कर्मचारि मावथिफोरखौ जि नाख्रेबना सोलिनाय बिनि थाखायनो हयथ' आंहा गोबां दाहार दुफार जालांदों आरो बे करापसन होननायफोराबो आं सोद्रोमाफोरनिफ्राय जिखिनि कालेक्सन खालामदों बेबो आसलथे बिथांनि सरकार सलायनायावनो माखासे थांबाय थादों माखासे खामानियाव बाहायजादों जे नोंथांमोननि जे प्राइमारिनि आफादगिरि बिथाङा नोंखौ मोनसे अबजेक्सन लाबोदों जे आगुनि जे बिपिएफनि एमसिएलए फलेन्द्र बसुमतारीजों गारियाव गाखोनाय नुदों होननानै दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो फलेन्द्र बसुमतारीजों गारि गाखोनाया नंगौ आरो बिनि माखासे जाहोन दङ बे जाहोनखौ आङो गावसोरनो फोरमायदोंमोन बिथांमोना मोनसे केसखौ आगोलनिफ्राय लाबोबाय थादों जिथु टेक्रे बसुमतारी गोमस्रां बर' आरो जि सनाराम बसुमतारी बे गथ' साथामा दिनै सरकारनिफ्राय जेबो मोनैनि आलाय सिलाय जानानै मोनसे अन्थाइ जावनाय बिजनेस मावनायाव बिथांमोना जिथुखे फलेन्द्रजों थांना थाहैबाय दा फारसेथिंजाय ओरैहाय मा जादों बे गथ' साथामा आंखौ दिनै 3-4 बोसोरा गावसोरनि गारिजों गावसोरनि थाखा फैसाजों गासिबो मोनफ्रोमबो समाव आंखौनो सलायबाय थादोंमोन बे हिसाबै बिथांमोना दिनै एमसिएलएआव थांना थाहैदोंब्लाबो पार्टि हिसाबै थांना थाहैयाखै मोनसे गावसोरनि न'खरखौ सामलायनो दुखु आफोदनिफ्राय बारग'नो थाखाय गथ' गथाय लेखा फोरोंनो थाखाय थाखा फैसा नांगौ जानायाव काथिराम मोननिफ्राय बा इउपिपिएल सरकारनिफ्राय जेबो मोनैनि जाहोनाव बिथांमोना दिनै फलेन्द्रजों थांना थाहैदों आरो बै टेक्रे गोमस्रांमोनखौ आङो गारनो हायिखाय आं बिथांमोनजों लोगो जाबाय थानायखाय बिथांमोना हयथ' आंखौ बै एमसिएलएजों दं होननानै आगोलनिफ्राय बुंबोबाय थादों आरो लेटेस्ट नै दाखालि बावै मोनसे गोमस्रांमोननि सायाव मोनसे केस जादोंमोन VCDCनिफ्राय मोननैसो आगजु दिहुनना लांनायनि थाखाय दा बे केसखौ आङो आइसि सारजों लोगो माबा खालामनानै रायलायनानै बा बिथांमोना बे गोमस्रांमोना आंनाव आफसुस खालामबाय थानायखाय जे आदा जोंनि केसखौ सिफायना होदो होनबाय थानायखाय आङो बिथांमोननि केसखौ सिफायनो थांनायाव आंहाबोथ' निजा गारि गैया बे हिसाबै जोङो खेबनै थांदों आइसिनाव खेबनैयाव गावसोरजों खेबसे थांदों आरो लास्टआव फलेन्द्र बसुमतारी एमसिएलए गावनो थांदों आरो बिथाङा गावनो गारि सालायदों दा बेवहाय आंखौ लांफानायाव किसुमान रायजोफ्रा नुदों आरो बिथांमोना बे नुनाय रिपर्टखौ लानानै फलेन्द्र बसुमतारीजों गोथौ सोमोन्दो दं बेनिखायनो बिथांखौ बोख्लायनाय जादों होननानै बुंदों दा आं बेनिखायनो गासैबो रायजो राजानिसिम बेखौ गोथौयै फोरमायो जोङो सानलायनांगोन बे जोंनिनो गथ'मोन जोंनिनो इउपिपिएलनि मावथिमोन बिथांमोनखौ दिनै जों साधारन मोनसे दायावनो केस होनानै बिथांमोनखौ जेलाव हरनो हाबादि जोंहा बिराद जौगाखांनाय फैगोन बा गोजोननाय फैगोन जोंहा गोजोननाय मोनगोन बे आंनि थाखाय देरसिन बाथ्रा जायाखै बिनिखायनो आंनि दिनाव आंनि आखाइजोंनो जिथुखे बिथांमोनखौ केस होनांबाय अब्ला आङो बिथांमोननि केसखौ आङो सुख'नांगोन होननानै आइसिजों आङो सुक्ति खालामनानै फैदों जे बिथांमोननि केसखौ गोजौआव हरनांला जे गावजों गाव जि जाबाय बे केसा बेवहायनो जोबनांगौ होननानै आं बिथांमोनखौ गावनि इउपिपिएलनि मावथि गथ' हिसाबै आं बायख'नाय जादों মই এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ যে আমাৰ ৰাজু दैमाৰী চেয়াৰমেন আছিলে আৰু কিবা মানুহে চলাই যাৱাত তেনেকৈ সৰু সুৰা ভুল হ'ব পাৰে কিন্তু তেনেকৈ ডাইৰেক্টলি নামাই দিব নালাগিছিল ময়ো এজন VCDCৰ সাধাৰণ এজন সদস্য হয় কিন্তু মই মিটিঙতো তেনেকৈ মাতা নাই আৰু কি হিচাপত কি কৰিলে মই একো গম নাপাওঁ কিন্তু এই ক্ষেত্ৰত মই এইটোৱে ক'ব যাওঁ যে মানুহৰ সকলোৰো ভুল হয় কিন্তু এই বুলিখিনি মানুহক ডাইৰেক্টলি নামাই দিয়াটো যোগ্য হোৱা নাই তাৰ কাৰণে মই কৈছোঁ কি তেনেকৈ হ'ব নালাগে আৰু চলাই যাওকতো ভাল হ'ব কিন্তু চাওক আজি ৰাজু दैमाৰী চেয়াৰমেন চলাইছিল ইমান দিনৰ পৰা কষ্ট কৰিখিনি ইমান খৰচা গেছিল তাৰ ক'ৰবাৰ পৰা ধাৰ কৰি হ'লেও কিন্তু আজিৰ লগিন ফাঁচি গেল বেচাৰা এতিয়া নামাই দিলাক তাৰ কি কৰাটো ভাল হ'ব এতিয়া আৰু আমিও ৰাজু চেয়াৰমেনৰ লগত যেতিয়া নেকি চেয়াৰমেন পদ পোৱা নাছিল এই সময়ত ইলেকশ্যনৰ বহুত প্ৰচাৰ কৰিবৰ কাৰণে ঘূৰিছিল এতিয়া আশা দিছিল চেয়াৰমেনে কাক বা কি দিম কাক বা ঘৰ দিম বা কাক বা মন্দিৰ দিম তেনেকৈ মানে আগতে ৰাজু दैमाৰীকে মানুহবিলাকক কৈছিল কিন্তু এতিয়া ডাইৰেক্টলি নামাই দিল তাহাৰ কাৰণে এতিয়া কি হ'ব আৰু আমিও ৰাজু दैমাৰীৰ লগত ইলেকশ্যন সময়ত ঘূৰিছিলোঁ কিন্তু
আমাৰো খৰচ গৈছে তেনেকৈ 4,000 5,000 কিন্তু আমাৰ কাৰণে এতিয়া 1 টকা পইচাও পোৱা নাই আমি পাৰ্টিটো আমি কাম কৰিছোঁ আৰু হয়ও কিন্তু আমি এতিয়ালৈকে তাৰ ফল মূলটো পোৱা নাই গতিকে আমিবিলাকৰতো কি হ'ব তেনেকৈ যদি হ'ব লাগিলে আমি কেনেকৈ বাৰু এটা চৰকাৰ বা আমি ইলেকশ্যনত তেনেকৈ ঘূৰি ফুৰিব পাৰিম বা আমি কেনেকৈ এটা চৰকাৰৰ লগত আমি কাম কৰি যাব পাৰিম এতিয়া আপোনালোকৰ যি অঞ্চল এইটো যথেষ্ট সমস্যাৰ জড়িত হয় এই ক্ষেত্ৰত UPPL চৰকাৰ বা কাতিৰাম বৰুৱাই কাম কৰাৰ কাৰণে পদক্ষেপ লৈছেনে নাই চাওক প্ৰথমত যোনিয়ে নহওক কিয় কাতিৰামক বিৰাট ভাল বুলি ভাবছিলোঁ মই নৰম আছিল মানুহ কিন্তু ময়ো ভাবছিলোঁ কি BTR চুক্তি হোৱাৰ পিছত যেনিবা UPPL পাৰ্টিটো ওলালে তাৰপিছত মই ভাবছোঁ কাতিৰাম ছাৰে ইফালে যিটো MCL হিচাপত ইলেকশ্যনত থিয় হ'লে তাৰপিছত আমাক ভাল লাগিছে কিন্তু কাম কৰি যাব বুলি কিন্তু এতিয়ালৈকে নাই লাষ্টতহে মই দেখা পালোঁ এতিয়া মানুহবিলাকক খালি নামাৱা এনেকৈ হ'লে কেনেকৈ হ'ব আমাৰ কামবিলাক আগবাঢ়ি নাযাব নহয় চাওক আমাৰ এনেকৈ জাগা আছে আমাৰ চেয়াৰমেনৰ যিতে এইটো ধাৰবস্তি বা পাগলা নদীৰ কাষত আমি বসবাস কৰি আছোঁ কিন্তু আমাৰ জাগাটো তেনেকৈ যে বেয়া একদম কোনো ৰাস্তাও ভাল নহয় আৰু মানে অহা যোৱাৰ কাৰণে ভাল নহয় সদায় বানপানী দি ৰাস্তাগিলাখন বেয়া হৈ থাকে কিন্তু সকলোৱে আহিছিল এতিয়া চাবৰ কাৰণে এতিয়া কাম কৰি দিম বুলিতো কৈছে এতিয়া কোনেও নকৰিলে আমি এনেকৈয়ে আছোঁ বৰ্তমান আপোনালোকে চৰকাৰে কাম কৰি দিব বুলি আশা কৰেনে কৰিছিল বহুত কৰিছিল কাতিৰাম ছাৰ নিজেই কৈছিল আমাক যে মই সব কৰি দিম আৰু আগৰ যিবিলাক চৰকাৰ চলাইছিল ইহঁতেও কৈছিল সব কৰি দিম তাৰপিছত যে কাতিৰাম বৰুৱাই মোক সঁচা কামটো কৰিব বুলিখিনি মোৰ আশা আছিল কিন্তু কামটো ক'ত কৰিব এতিয়া নিজৰ যিখিনি কৰ্ম কৰা মানুহ আছিল তাহাক আস্তে মানে বদলাই বা চেঞ্জ কৰি গ'ল আৰু এতিয়া আমাৰ কষ্ট কৰাৰ ফলটো আমি একোৱেই নাপালোঁ আপুনি সুবনকাটা VCDCৰ এজন মেম্বাৰ হয় আপুনি আজি মিডিয়াত কথা কৈছে কাইলৈ যদি আপোনাক নামাই দিয়ে তে আপুনি কি কৰিব নামাই দিলে ভালৰে হ'ব কাৰণ কিয় মোৰ তেনেকৈ কাম কৰিব ইচ্ছা নাই ৰাজু দৈমাৰীক মই কষ্ট কৰিহে উঠাই আনিছিল বাবু মোৰ লগত ইলেকশ্যনত ঘূৰ কিবা নহয় কিবা উন্নতিটো আমি পাম যেন বিৰাট আশা আছিল কিন্তু আজিলৈকে একোৱেই হোৱা নাই যদি মই তাতে VCDC কাম কৰি কিনে মোৰ কি ফাইদা হ'ব নাথাকি মই ওলাই আহিম नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना SSC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360